राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आरो बरायग्रोना लाबाय। दानिया प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेलखौ नायग्रा साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय थाग्रोबाय आरो जायफ्रानाखि माने आंनि प्रेमजित नार्जारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे माने गोदान गोदान आपडेटफोर लाबोनो हायो। ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानैहाय लादो जाहाथे माने नटिफिकेसना नोंथांनियावहाय हाबहैयो। ओमफ्रायो दिनैनि जे गरम आपडेट लेटेस्ट आपडेट बे आपडेटआ जाहैबाय गंसे न'खरनि सासे हिन्जावा बहाबा खारनानैहाय दङ ना गोमादों बुंनो हाला आरोखि माने न'खरनिसिम फोरमायनाय बायदिब्ला माने न'खरनिफ्राय माने खारखोमादों होननानै बेबायदि बुंदों आरोखि। बेनिखायनो बे न'खरनि गामिया जाहैबाय आमथेखा थास'बारि होननानै बुंदों। आमथेखा थास'बारियाव बेबायदि गंसे न'खराव जुलि जानानैहाय गोबाव संसार जानानै बेफोरबायदि माने गथ' गथाय मोननानै गथ' गथाय देरखानानैहाय स्कुलाव सोखानानै हस्टेलाव मायाव बेफोरबायदि माने गथ'फोरखौ दोनखाबाय। ओमफ्राय अरिजिनेलि माने बारि बागान बिथा ओरैबायदि ग्रोम ग्रोम संसार जानाय। दायो जोङो नङा माने बे न'खरनि सासे आगसि आखाइ होननानै बुंजायो आरोखि। न'खरनि सासे आइजोखौहाय आगसि आखाइया दिनै माने आगदा आखाइनि आगसि आखाइया सासे गंसे न'खरनि आगसि आखाइया माने बहाबा थांबाय होननानैहाय दायो माने ससियेल मिडियायावहाय बे खौरांखौ मोनथिनाय जादों आरोखि। बेनिखायनो आमथेखा थास'बारिनि सासे आइजो जोंथि टाइटेलखौ आं मिथिया जोंथि बियो माने बहाबा खारनानै दङ गावनि आंगो फिसायखौहाय गारनानैहाय दोनथ'नानैहाय बहाबा खारनानै दङ ना सोरजोंबा माने थांफादों ना बबावबा माने खामानि मावनो थाहैखो बेखौ दायो माने बुंथ'नो हालिया आरोखि। बिनिखायनो माने न'खरनिफ्राय खावलायदों बे जोंथिनि फिसाया माने जेरावखि थाया मानो गोख्रैनो फैदो। ओमफ्राय गथ' गथाय दङ ओमफ्राय बे गथ' गथायफोरखौहाय माने जोथोन आदोर लाखिनांगौ ओंखाम संनानै होनांगौ जि जोम सुना होनांगौ न'खरखौ नायनांगौ। बे न'खरनि सासे आइजोखौ खावलायदो आरोखि। बेनिखायनो जोंथि नोंथाङा जेरावखि थाया मानो नोङो नैबे आमथेखा थास'बारिनि सासे हौवाजों नोङो गोख्रैनो संसारखौ जाफैफिनदो आरो नोङो फैफिनदो। नोङो बेफोरबायदि माने न'खरावहाय नोङो एसे दरसि खोमसि समयसाखौ नोंथाङा माने लाबोनो थाखाय दासान आरो। बेखौ रायजो राजा माखासे बेबायदिनो आइजो माहारियाबो गामिनि आइजोफ्रा बेबायदि खावलायदों माने फैफिनजानायखौ हास्थायदों। बेनिखायनो जोंथिनिसिम खावलायनाय जाहैबाय नोङो जेरावखि थाया मानो नोङो गोख्रै फैफिनदो आरो नोङो न'खरफोरखौ नोङो मोजाङै जोथोन लाखिफिनो गथ' गथायफोरखौ नोङो जोथोन आदोर खालामनो नोङो फैफिननांगौ न'खरखौ नोङो बेंफैफिननांगौ आरोखि। बिनिसिम जोंथिनिसिम गुरै खावलायनाय थाबाय आरो। दायो बेफोरबायदि माने रायजोआवहाय हिनजाव खारनाय होनबाथाय ओरैबायदि दुखुनांथाव ओरैबायदि माने सोमोनांथाव आरोखि गिथाव बाथाव। न'खरनि दिनैहाय माने हिनजावा खारजायोब्ला गथ' गथायफ्रा माने गोदाव सोराव जायो ओंखाम संनानै होनो न' नेनो न' नायनो बेफोरबायदि आरोखि। हौवाफोरहा ओरैबायदि उसुबिदा जाना होयो माने बाहेरायाव ओंखारथावा न'खरावहाय थाथावा बेफोरबायदि जायो आरोखि। बिनिखायनो आइजो माहारिफोरनिसिम बेफोरबायदि खावलायदों दे माने हिनजावा हिनजावखा आरो हौवाया हौवाखा। हौवाया माने बाहेरायाव थाङो ओमफ्राय हिनजाव माहारिया माने न'आवनो थानानैहाय खामानि एसे नायनांगौ न'खरफोरखौ नायनांगौ गथ' गथायफोरखौहाय जोथोन लानांगौ बेफोरबायदि आरोखि। बेनिखायनो खावलायनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम
जेरावखि नुवा मानो नैबे जोंथिखौहाय माने नुयोब्ला अननानैहाय कन्टेक्ट नाम्बारावहाय खोन्थाहरदो आरो बे कन्टेक्ट नाम्बारखौ थाम्बनेइलावहाय होनाय जागोन। ओमफ्रायो आरो नैबे गोमानाय जि आइजो जोंथि बेखौबो थाम्बनेइलावहाय होनाय जागोन। नोंथांमोना नुयोब्ला खोन्थानानैहाय हरनो हागोन न'खरनिसिम। हामबायसै, थेंक इउ।